प्रत्युत बरदलनि हेंथायै आमिनुल इस्लामनि एजाहार। नगावनि एमपि आरो सोलिगासिनो थानाय लोकसभा बिसायख'थिनि कंग्रेस दलनि बिजाथि प्रत्युत बरदलनि हेंथायै एजाहार। सिटिं एमएलए आरो लोकसभा बिसायख'थिनि AIUDF दलनि बिजाथि आमिनुल इस्लामा नगाव सदर थानायाव प्रत्युत बरदलनि हेंथायै एजाहार होदों। नंखाय बाथ्रा बुंनाय आरो थगायनायनि एजाहार होदों प्रत्युत बरदलनि हेंथायै। मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपि आरो AIUDFआ गंसे हेलिकप्टारखौनो बाहायगासिनो दं होननानै प्रत्युत बरदलया अजद होनायनि हेंथायै आमिनुल इस्लामा एजाहार होदों। बेजों लोगोसे प्रत्युत बरदलनि अजद होनाया बिथा गैया। प्रत्युत बरदलया गावनो बिजेपिनि एजेन्ट। लोगोसे सुरेश बराया गिबि मन्थ्रिनि आगदा आरो प्रत्युत बरदलया आगसि आखाइनि बिजाथि होननानैबो आमिनुल इस्लामा बुंदों। प्रत्युत बरदलनि हेंथायै आमिनुल इस्लामनि एजाहार। नगावनि एमपि आरो सोलिगासिनो थानाय लोकसभा बिसायख'थिनि कंग्रेस दलनि बिजाथि प्रत्युत बरदलनि हेंथायै एजाहार। सिटिं एमएलए आरो लोकसभा बिसायख'थिनि AIUDF दलनि बिजाथि आमिनुल इस्लामा नगाव सदर थानायाव प्रत्युत बरदलनि हेंथायै एजाहार होदों। नंखाय बाथ्रा बुंनाय आरो थगायनायनि एजाहार होदों प्रत्युत बरदलनि हेंथायै। मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपि आरो AIUDFआ गंसे हेलिकप्टारखौनो बाहायगासिनो दं होननानै प्रत्युत बरदलया अजद होनायनि हेंथायै आमिनुल इस्लामा एजाहार होदों। बेजों लोगोसे प्रत्युत बरदलनि अजद होनाया बिथा गैया। प्रत्युत बरदलया गावनो बिजेपिनि एजेन्ट। लोगोसे सुरेश बराया गिबि मन्थ्रिनि आगदा आरो प्रत्युत बरदलया आगसि आखाइनि बिजाथि होननानैबो आमिनुल इस्लामा बुंदों।